थुलुंगा होनाया बेसेबांबा गिदिर बाथ्रा नोंगौ थुलुंगाखौ 1% होनना बुङो 100नि मादाव थुलुंगा होनाया सासे गथ'नो 100 नाम्बार नांगौबा माबा मोनसे मोजां मानसि जानो बेयाव एकल' खामानि होयो होननानै बुंदों दा बिदिबा किन्तु एक गैयाबा नोंथांमोना मिथिगौ नामा एक गैयाबा जागायजेनो नामा साननाया नाम्बारा जागायोना एकनिफ्रायथ' 2 जागोन 3 जागोन 4 जागोन 100 नाम्बार जागोनबा एकनिफ्रायनो 100 नाम्बार मोनहैगोन बिदिबा एक माने मा जागायजेनग्रा जागायनाय गैयाबा जेबो जाया थुलुंगा होनाया जागायजेनग्रा सोरजों रायलायो सोर बबेयाव थांदों बे गासिबो जिनिसखौ आरो गथ'खौ जोङो माबायदि लाना थांनो नागिरदों बै जिनिसखौ जोङो बुंजोबनो हायोबासो बिसोर जोथोन लानाय जायो दोनलांनाय दोनबोलाय जोथोन लानाय नङा दै नेभार जानो हाया दा बेयाव आङो बिफा बिमाया सासे गथ'नि लोगो जानो हाथारनांगोन फोल गाज्रि जायोबाबो थाबैनो हमनो हागोन बेनिखायनो आं बे बाथ्राखौ बुंदों पियाफोर एयाव एबे दाख्लैबावै सासे डाक्टारा आङो साननानै दोनखादों किन्तु दाख्लैबावै सासे डाक्टारा बिराद मोजां बाथ्रा बुंदों बिमा इन्डियान आइडल नायो खोमा सोरबा ना इन्डियान आइडल बादायलायनाया मायाव बियो नोंसिनाव बादायलायनाय गैयाना दा बिमा बिफाजों बिमाजों स्कुलाव दोनबोबा आंनो डेरि मिल्क नांथारगौ खि नांथारगौ ना चिप्सखौ नांथारगौ खि नांथारगौ दङ जोंनाव बादायलायनाया मोनागौ माने खुद्रिबायानो थागोनखा मोनजासिम नंगौना नङा गाबगोन नङाबा हायाव उन्दुलायगोन नोंसोर उन्दुफेराखै हायाव अल इन्डियायाव 3rd रैंक बिनि न'आ माबायदिमोन ओरैबायदि अबस्था जोंनि न'आथ' जोंथ' बिराद मोजां न'आव थाबावो बिनि न'आथ' ओरैबायदि बायग्रब जिग्रबमोन उखुमानो गैबावामोन बेबायदि न'आव थानानै जे सासे सारा इन्डियाखौ सालायग्रा अफिसार जोनोम जाबाय साननो गोनां बाथ्रा दा जोंनावथ' बेबायदि साननो गोनांबा काल्पनिकसो होननानै बुंगोन मानसिफ्रा साननानैल' बुंदों होननानै सानगोन दा बेबायदि न'खरनिफ्राय सासे मानसि जे आरो बिमा बिफायाथ' साख्रिबो मावामोन हाजिरा मावनानैसो जायोमोन